हेलो आंनि लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बराय हरनाय थाबावबाय आंनि चेनेलाव आं दिनै दा मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों लोगोफोर आं बहा थांगासिनो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाथ'आ आं जेब्ला जोबगोन माने लास्ट आं आगोल बुंदोंमोन मानसिहा सोलोंथाइनि माने गियान लानांगौआ माब्लाबाबो जोबनो थाङा स' आं बेहायनो मोनसे स्पेशल मोनसे सोलोंनो थांगासिनो बाट आं नोंथांमोननो देखायथ'आ आं जेला पुरा साक्सेस जागोन अब्लाबो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा आं बेयावनो थांगासिनो लोगोफोर दा आं थांनाय फैनायखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै उनाव आं नोंथांमोननो पुरा क्लियर खोथाखौ जेब्ला आंहा कमप्लिट जायो अब्ला आं नोंथांमोननो खोन्थागोन आं दा फिलफिलियाव दङ सापागुरिसिम आङो सापागुरि बास स्टेन्डसिम आं फिलफिलिजों फैबाय ओमफ्राय दा आं विंगाराव गाखोसिगोन विंगार गारियाव लोगोफोर थ' आं बे थांनाय फैनायफोर नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांनोसै खिन्थु आङो मा खामानियाव थांदों मा खालामनो थांदों मा सोलोंथाइ लाहैदों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाथ'आ मानो होनोबा आं आगोल लानायाबो एसे गोबावानो जाबाय बाट दासिमबो कमप्लिट जायाखै नोंथांमोन स' ओरैनो आं प्रेक्टिकेलि खालामगासिनो बाट आङो कमप्लिट जायैखाय नोंथांमोननो आं दासिमबो फुल एन्ड फाइनाल भिडिअखौ होथ'नाय जायाखै आं नोंथांमोननो देखायलांगोन उनाव आं जेब्ला कमप्लिट जायो अब्ला आं नोंथांमोनखौ देखायगोन आं दा विंगाराव जिरायनानै दङ अलरेडि स्टार्ट जाबाय गारिया खारबाय माने थांगासिनो सौफैबायबो नै आं लोगोफोर फैनानै आं बे खाथिनि दखानाव माने सासे मादै आरोना बर' जोंनिनो बर' हारिनि माने सासे एजेड आरोखि बयस जानाय मादैया नै बयस जाबाय बिथाङा गावनि थांनानै थानो थाखाय आं होनदों थांनानै थानायाव जोबनो थाङा मावनानै जानो गोनांथि फैयो नै बिराद फ्रेश गुगुनि लाबाय आङो गुगुनिजों साजों लोंबाय थांनानै थानायावहाय मानसिफ्रा मावनानै जानायखौ लाजिनो नाङा लोगोफोर आं आगोलनि भिडिअआवबो होनखादों आंना पार्मानेन्ट इनकाम गैया आं जि इनकाम मोनो आं बेखौनो मावो लोगोफोर बबेबा 5 थाखा बारा मोनोबा बेखौबो मावो आं गासैखौबो खामानिखौनो मावो आंहा प्रपार बिजनेस गैया लोगोफोर आं जेराव प्रफिट मोनो थाइसे थाइनै आं बेखौनो मावनानै जायो नोंथांमोना नुलांबाय थागोन आंनि भिडिअफोरावहाय नोंथांमोना जाय आंनि भिडिअखौ नायो नुलांबाय थागोन स' लोगोफोर आं नै लाखांबाय माने फैखांबाय दा आङो बेक जाफिनबावबायसो जे जायगायाव फैदोंमोन आं खोन्थाथ'वासै नोंथांमोननो आं दा बेनिफ्राय ओंखारफिनबाय आं दा बड'लेण्ड बासाव गाखोबाय क्लास जिहेतु आं क्लासखौ लानो फैदोंमोन बेखौथ' आं मेनसन खालामथ'वाखै नोंथांमोननि सिगाङाव आं दा थांफिनगासिनो माने सानावनो माने थाब जोबनानै नै आं दा दिनै फार्स्ट टाइम बिराद गोबावनि उनाव माने बड'लेण्ड बास गाखोदों आङो लोगोफोर मोजां मोनदों गाखोनानै बिराद स्पिड आं बिराद फास्ट थाबैनो मोनहैगोन आं एफा थाब सौफैगोन होननानैबो सानाखैमोन ओरैबायदि स्पिड खारोना माने गारिया फाइनालि लोगोफोर आं मोनफैबायबो नै माने